सनालिखौ बिमाजों बाजायनो बेहा दिनै बिमाया थांफिनसैबायना सेस गाज्रि गाज्रि बिमाजों गालां जाफिनसैनो सनालिजों आं सनालिया ट्रलिखौ बोनोनो जिनो माया दुगैदों दुगैगासिनो दङ ओंखाम मोनाखै ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय आरोना दिनैथ' मा थांगोन दहाय खोन्थाखादों आं नोंसोरनो मर्निंआवनो ओमफ्राय खामानि दामानि मावनानै भिडिअ बानायनो मोनाखै लोगोफोर आङो दा नानिखौ लायनो थांगासिनो दङ जोंना सनालिया बेसे गिदिर देरखो ट्रलि बोलायलायनो हाग्रा जाबाय माया थांसिगोन जोंना नै लाबो आंबो नि सनालि निजे टानबाय बोले पुरा मानसिया सावथालफोरनि मेथाइ এইবিলাক কাম কাজ চলাই অকল আদিবাসী বিলাকক ভোট বেংক বনাব सनालियानो बुरिया मा जादों बिमाया थांसै सनालिखौ बिमाजों बाजायनो बेहा दिनै बिमाया थांफिनसैबायना सेस गाज्रि गाज्रि बिमाजों गालां जाफिनसैनो बियो सनालि दायो स्कुलाव आंथ' लायखाया हारसिं थाबाय था सनालि आंथ' लायखाया हारसिं थाबाय था बिमाजों बाजादों नुवाखै लिरनो बुरिया थायदो नोङो हारसिं स्कुलाव हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय सनालिखौ स्कुलाव दोनलांनो बिमाया दोनला दायो माया थांगोन ना दिनैजाय ओमफ्राय टट'जों हरनोसै आरोना ओमफ्राय दायो लायनायावल' आं लायगोन स' दा लोगोफोर लोगोफोर बिराद बेस्ट मर्निं टाइमाव बोरायाबो दाबो थाङाखै स' लोगोफोर जोंहा दायो नानिखौ लायनो नागिरदों स्कुलावहाय ओमफ्राय आं एसे बाजार खालामगोन बेखायनो एसे थाब ओंखारबोगोन आरोना 10टायावनो ओमफ्राय गयोथ' 11:30आवसो आब'मोनजोंबो एसे रायज्लायनोसै ने लोगोफोर माया दुगैगासिनो दङ ओंखाम मोनाखै ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय आरोना दिनैथ' मा थांगोन दहाय खोन्थाखादों आं नोंसोरनो मर्निंआवनो ओमफ्राय खामानि दामानि मावनानै भिडिअ बानायनो मोनाखै लोगोफोर आङो दा नानिखौ लायनो थांगासिनो दङ होबाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे हाब्रुबिल थांग्रा लामा मोनफैबाय जोङो दायो बोरायजों आंजों बाइकजों फैदों आरोना बेनाबो मा होनो गारिया गैया थाङासै बिमाबो थांगोन नालाय गोसो सायरा बिरादनो ओइ मानसि मोनबा थांसै मोनाबा थानोसै होनखाबायमोन आरोना लांबा लांनो हायोमोन गाव लाङासै मानसि बाहेरायाव थांगोनबा एसे उसुबिदा मोनोना लोगोफोर बेखायनो आंबो दखानखौ होआखै दिनै स' थांगोन र' लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन स्कुल गबाय लोगोफोर दायो नानिजों आंजों थांगासिनो दङ मैगंखौ दहाय बोरायनो हरफाजोब्बाय आं ओमफ्राय दुन्दियाखौ बावदों दहाय लादों दुन्दिया लाबाय नानि खाजा गावहाबो नै केक मोनसे लाबाय जादोंसै चक्लेट दंखायोमोन आंनाव ओमफ्राय बेखौ लानोसै बेखौ लाहोबाय आं थांगासिनो दं लोगोफोर दायो न' फारसे थांगासिनो थाख्ला आरो आं थांगासिनो दङ सनालिना थाख्ला आंना आं जोंना सनालिया बेसे गिदिर देरखो ट्रलि बोलायलायनो हाग्रा जाबाय माया थांसिगोन जोंना नै लाबो आंबो नि सनालि निजे टानबाय बोले चल অনেক বড় হয়েছে না সোনালি এটাই হয় না এই যে দেখছি এখন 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 wah সোনালি আর ঠেলা গাড়ি বনে পারিস না ঠেলা টানা মতন দেখছে সোনালি আয়ো বরবাসিস কামন হাই সেইমিয়া माखौ बासटेनसिम दोननो नागिरदों जोङो ओमफ्राय सनालिया ट्रलिखौ बोनोनो जिनो दोनलांगोन नोंसोर लोगोफोर बासटेनसिम दे मिटिं जादों नै लोगोफोर ধর্ণা কৰিব লাগে এটো লাজৰ কথা হয় না নহয় সরকারে এনে দিব লাগে আৰু এটো পুরা মানसिया सावथालफोरनि मेथाइ অকল ইলেকশন সময়ত এইবিলাক কাম কাজ চলাই অকল আদিবাসী বিলাকক ভোট বেংক বনাব বিচাৰে খালি নহয় গুহাৰিত ভোট বেংক হিচাপ নালাগে বিপি নামি এলাট सानदुं गोसायावनो हरगासिनो रिहेबिलिटेशन एक्शन आदे सनालिखौ थुखैनोसै आङो ओंखाम जाखांबाय गुटे माला आच्छा मामा रायलायदो इन्टा मालाका